Baru Daimary laru adai. Boleh to garai gemadai. Maula da. Ma khobor. Khobor mane ese dukhu jadang lam. Dukhu jadang. Ale high secondary exam ma bai jagan thai. Deglai fail jabo ba gailalai. Gosai. Khugayam ji bunga bene jai hama. Mate khalambaunu ba. Birat dukhu jadang. Bika bikla lehe maudum dengan arki. Mane ginanggo jakobra. Mane आङो फरिखायाव जा बायदिखौ फरायनानै थांदों बे मोनसेबो फैयाखै अबेसे आं बांद्राय फरायखायाखैबो आरो बेनि सायाव हिस्टरि सानखान्थि साबजेक्ट लाफ्लांबायना आङो साबजेक्टखौबो जि गोराखौ लादोंब्ला आंनि साबजेक्टआ मा मिथिगौना सानखान्थि बेनिफ्राय पलिटिकेल साइन्स बेनिफ्राय हिस्टरि बावसो जेबो नङा दे मोजां लिरदोंबा मोजाङै पास जाखागोन बेनोथ'लाय आदै बेनोथ' हिस्टरिबो लानानै होफ्लांबाय फारसेथिंजाय इलेक्ट्रिक माबा मेथामेटिक्स सानखान्थि बेखौबो लाफ्लांबायब्रा मा थक खालामनानै लाफ्लांखोथाय आं सानखान्थियावनो मोजां ना मानसिफोरनि नाम मुखस्थ' लानायावनो मोजां दा होदे राजा इरागदावनि फैयालै बा बर'नि फैया राजा आकबर हुमायुखा माबायुखा बेफोरल' आरो जाहांगिर थाहांगिर सेरजा साहाथाय बे दारि गोलावफोरनि काहानि लिरनांबाय थानायनि बा रागा जोंग्रा जाबाय नंनायनि दारि गोलावफोरनि नाम मुखस्थ' लाबाय थानांगौ दे बांद्राय जिंगासिनाङा फरिखाया पास जागोन नों बुंनाय बायदि जायोब्लाथ' हामथारबायलै आदै जुदि आङो हाई सेकेन्डारियाव फेल जायोना आं नोंसानि दखानाव खामानि मावग्रा जागोनलै दखानाबो बिराद गिदिर जाबाय माथो नोंसाना बिदिनोसै ओमफ्राय दख'ना मासे साइजलाय वा मासे मोजांलाय बाब गोमो गांसेया गोजाफ्राथ' खैना गोदाना गानजागोन गोमो गाजोलबो थानाय होनबा हरगौमोन आं अबेसे फैसाबो गैयाना मालाबा बिराद दुखु जायोलै आदै सासे एमएलएनि फिसाला जालायनानै बेफोरबायदि फैसानि थाखाय कां जानांगौ ना आदै पाक्कां थांनाय जोनोमाव पाप मावदोंमोन बांद्राय जेबो साननाय मावराजा फरिखाया पास जागोन दे बिफायाथ' आंखौ डेन्जार जावखागोन बखिगोन मा बुंनो नांला आरो बेनिखायनो आंनि उदैनि थाखाय आङो एडभान्स थाग-थियारि खालामना लाखादे आंखौ नोंजों दखानाव खामानि मावगा लाखिदे बांद्राय सानब्रेबाय नोङो बिदि जेबो नङा आं दख'ना फानगोनब्रा दाथ' बैसागुनि दख'ना फाननायाव आं हेफाजाब होगोन नैबे गोमो आरो गोजा दख'नाफोर बायदि बानायनानै फाननायाव आंबो हेफाजाब होगोन बे दख'नायाना जोंहा दुमफाव आरो थाम्फै देलायनिसो बिसोर बानायनानै आंनो हरो आं बायखांनानै लाबोयो आरो बारु थाइबानि लारु थाम्फै देलाय सेन्टार बिजनेस मावो आं लाजिबायलै मानो लाजिनांगौ जाखोब्रा लाजिनाङा जेखौ नों हायो बेखौ मावबानो जाबाय दाउ बेफारि अमा बेफारि सना बेफारि बे दालाय लामा 10 थाखा 20 थाखानि दालाय सना फाना गुवाहाटीनिफ्राय बायखांना लाबोनानै साइकेलाव रोगानानै फानग्रा जादों नोंबो साइकेलाव रोगानानै सना फाननो बेंगलि बिहारिफोरा मालाबा फानफैयोना हरिक माल होननानै आं लाजियोलै मानो लाजिनांगौ जाखोब्रा बिजनेस होनायालाय जोंनि मानसिफोरा गोजान हादोराव थांनानै बिजनेस खालामहैनो रोङा माने साहसानो गैया नाथाय बिसोरनि मानसिफोरा जोंनाव फैनानै गामि बुस्थु फानफैयो बेनिखायनो नोंबो बेखौनो फानदो नों सनाखौनो गामि लाबथिंनानै फानग्रा जादो रावबो लानाय नङालै आंनि सना फाननायखौ आरो आं सासे एमएलएनि फिसाला जानानै माबोरै गामि साइकेलाव रोगानानै सना फाननोब्रा आं हानाय नङालै मानो हाया जानो लाजिबा खाजि गोमाय मिथिबाय बारु थाइबानि लारु बाइकआव फानजागोन बाइकआव सनाफोर खेराफोर लानानै 10 थाखा 20 थाखानि ओमफ्राय लाजिलायबो आङो लाजिबा मालाय मा जानो खाफालावनो जुदि बेफोरखौ मावनानै जानांगौबा बिफायाथ' जेबो फैसा थाखाखौनो साला बेलेग बायदि बिफाबा आङो गासै बुस्थुखौ होजोबसिगोन बियो मिनिस्टारनि फिसाला जानानैबो खामानि गैया मावनानै जानांगौलै मावसिया बहाथो मालायनि सायाव सोनारनो बिमा बिफा मालाय बेसेबांथो हेफाजाब होनो नङा होमबा नांगौखिनिखौ हेफाजाब होबाय थागोन आरो नों गावबो मोनसे खामानि मावदो गावनि आथिङाव गावनो गसंथादो बिराद गोनो गोथो जायोलै आं साला सिख्ला गोसथोनांगौ समाव आंहा माबा फैसा थाखा खामायनाय मालाय बिनि टेनसन आदै नैबे दख'ना गांसेयाबो रेडि जाबाय दे बै उनथिंजाय बहायना दोनदो लायला जामायला माइसि साइसनि दख'नालै बेलाय नों बानायनाय ना दे मोजां जाबाय मालाबाफोर आंनो दख'ना हरलै गार्लफ्रेन्डफोरनो गिफ्ट हैलाबायनो रां होनानै लांबानो मोनगोन मा आं नोंनिफ्राय ओरैनो लांगोन नामा दख'नाखौ ओरैनो बाथियाव लांनो नागिरनाय बायदि मोनगोन ना माखौलै गथ' नोंनाव फैसायानो गैया मानो जादोंलाय दासो नों माथो फैसा थाखा खामायनायनि टेनसन जाबाय थादों थ' नोंनाव फैसा गैया जेबोला फैसा थायो अब्लासो आंनि दख'नाखौ सोंबानो जाबाय मा एसे राखावरासिलै नोंलाय मानसियालाय बिजनेस नालाय बिजनेस बायदि आरो आंनालाय
फैसा होनानै लां अब्लानो मोनगोन। गथ' बिदिबा जागोन नामा हा एसे गोदै गोदैबो जानो सोलों। आं सोरजों माबायदि रायलायनांगौ रोंखायो। देलै दे नोंनिनो जै जाथों खिन्थु दख'नाखौ मोजां नुबाय आं। मा दख'ना बानायोब्रा नोंलाय थाम्फै? आंनि इन्सटाग्राम पेजखौ फल' खालामनानै लाबानो मोनगोन। आंनि इन्सटाग्राम पेजनि मुङानो जाहैबाय दाउस्रि देलाय। दे मोजांनि बाथ्रा। आदै आं फरिखायाव फेल जाबाय बायबा नोंनि दखानाव खामानि मावफैगोनलै। आं बुंखाबाय दे। जेबो जाया दे नों बांद्राय गिनो नाङा। आच्छा थाइबानि लारु आं फैबाय। थाम्फै देलाय फिसा। आदै बुं थाम्फै फिसा। आं बिजनेसाव साक्सेस जानो हागोन ना हाया? माथो आंनि दख'नाखौ रावबो बाया। बिजनेसाव गिबियाव बेबायदिनो जाखायो गिनाय सोमजियो। सिगां समाव लसबो जागोन गोबां आरो बेनि सायाव बिराद टेनसनबो जागोन। नों पेसेन्स लाखिनांगोन धैर्य हमनांगोन होमबासो जागोन। आरो मोनसे खोथा हिन्दीयाव फंसे राव दंना जो दिखता है वो बिकता है होननानै। नोंनाव जाखिनि मोजां बुस्थु दं मालाय बायगोन नुग्राफोरा। मोजां नुबानो बायगोन दे। नाथाय आं एसेबां खस्थ' खालामो आंनि जिखौ रावबो सोंनोनो नागिरा। आं एसेबां खस्थ' खालामो बयबो खस्थ' खालामो मानो आंनि दख'नाखौ मानसिफोरा नुसना? जागोन दे जागोन नोंनालाय दा गोदानसोना थाम्फै फिसा। नों मानो एसेबां जिंगासिदों? जिंगासिनांगौ जायो आजिखालि बयबो कम्पिटिसन जालायगासिनो। आंहा गिदिर सिनाखि गैया। प्रम'सन खालामहोनो आंहा रावबो सेलिब्रिटि मानसि गैया आरो आंनि बैसोआ उन्दैबो आंजों रावबो लोगो गैया। बिनिखायनो आं प्रम'सनबो खालामहोनो हाया आरो बिनि सायाव आं एक्सट्रा फैसा गारनानै प्रम'सनबो खालामहोनो गोसो गैया। आंनि प्रडाक्टखौ आंनि दख'नाखौ नुबानो मोजां नुबानो बायनायखौ आं लुबैयो। नोंनि दख'नाखौ मोजां नुबानो बायगोन नों टेनसनल' दाला। नों बयनिख्रुइबो मोजांसिन बानायबानो जाबाय। मार्केटआव कम्पिटिसन थालायबाय थाखायो बेनिखायनो नों बयनिख्रुइबो बेस्ट बानायनो नाजा। नाथाय आंनाव इसेबां आइडियाबो गैया अब्लाबो आं नाजागासिनो। बिदिनो नाजाबाय था दे। आंबो नोंनि दख'नाखौ फाननो हाबानो आं खोन्थाहरगोन दे। जागोन दे फरायनायखौबो गोसो होफा खामानिखौबो मावनांगौ लोगोसे फरायनांगौबो दे फिसा। जागोन दे। गथ'आ सानसे बिराद गिदिर साक्सेस मानसि जाहैगोन। आंहा बिनि सायाव फोथायनाय दङ बिराद गिदिर मानसि जाहैगोन। मानो लिंहरदोंमोन आंखौ नों? आंहा बांद्राय सम गैया एन्टनिय' थाब बुं। बानलु मेदाम नों जापानाव मानो फैदों? आं जापानाव मानो फैदों बियो आंनि पार्सनेल खोथा। बेवहाय आं सोरनोबा बेखेवनानै खोन्थानांगौ होननानै आं साना। सैथो नों बुंनायाबो। नोंनि पार्सनेल खोथायाव आंहा हाबनानै बुंनांगौ जेबो गोनां खोथा गैया। नाथाय आंनि पार्सनेलावल' इन्टारफेयार खालामनायखौ आं लुबैया। बेनिखायनो आं नोंखौ गुरैयैनो बुंदों नों जेरै पार्सनेल खामानि लानानै जापानाव फैदों थिग बेबायदिनो गुबुननि खामानियाव जाहाथे हेंथा होआ। आसा खालामो नों आंनि खोथाखौ बुजिदों। माथो बानलु बेदांबो दंफैयो? माला लोगो हमलायखो बिसोरलाय? एन्टनिय' गावनि सायाव फोथायनाय गैया नामा? माने गावनि सायाव फोथायनाय लाखि बिनि उनावसो आंजों रायलाय। आं आंनि खामानिया आंनि मथे मावलांबाय थागोन आरो नोंबो नोंनि खामानि नोंनि मथे मावलांबाय था। ना आं नोंनि गेजेराव हाबगोन ना नों आंनि गेजेराव फैनांगोन। हाय बानलु बेदां हाय एन्टनिय' मा रायलायगासिनो नोंसोरलाय? जेबो रायलायाखै। एन्टनिय' आंखौ जोबोद मिस खालामदोंनो। आंनि मोखांखौ नायनो लुगैनानैनो आंखौ लिंहरदों बियो। थ' एन्टनिय' थाबैनो लोगो मोनगोन। बाय गुड नाइट। एन्टनिय' नोंखौ बानलु बेदाङा माबाफोर बुंदों नामा? जेबोथ' बुङाखै। बानलु बेदाङा नोंखौ माबा मोनसे बुंदोंबा आंनो खोन्थाबानो जाबाय। आरो बिनि खुगाया बानलु बायदि गोसाथार। खुगायाव जाफैयो बेखौनो बुंलाबायो बदतमिस्टार मानसियानो। बेनिखायनो बानलु बेदांनि खोथाखौ बांद्राय साननाङा दे। नों एसेबां मिथियो बानलु बेदांनि सोमोन्दै? बांद्रायथ' मिथिया नाथाय बिनि माखासे नेचारखौ आं मिथियो। बेनिखायनो बानलु बेदांनि खोथाफोरखौ बांद्राय सिरियास लानाङा। आच्छा मोनानि माबाफोर जादोंना जायाखै? दासो क्लासनिफ्राय फैदों जेबो जानोनो मोनाखै दिनै प्रजेक्टआ बेसेबांबा बुरजाथारमोन। थौ होमबालाय आंनि हटेलाव माबा मोनसे जाना फैदो। आं जेबो जाथ'ला नामा? आङो एग्जामनि थाग थियारि खालामहैनांगौ। बेनिखायनो नोंजों बेवहाय दसे रायलायनानै आं थाबैनो हस्टेलाव थांफिननांगौ। आच्छा आं नोंखौ दोनहैगोन दे। आरो एन्टनिय' नों माला थांफिनगोन न'आव? जेब्लासिम समा थिना आरो नोंखौ गारनानैथ' आं जेरावबो थांनो हाखाया नों मिथिखायो। अब्लाबो न'आव नोंहा गोबां खामानि दं। ओरै वान सेकेन्ड। औ आयै मा लोमजादों? आच्छा दे आं कल हरफिनगासिनो। मा
जाखो एन्टनिय? आइया गोबां गोब्राब लोमजादोंनो। हस्पिटालावसो दंहैयोनो। मा जादों? गाज्रिथार सिरियासथार जादों नामा? औ, बुंनायाथ' सिरियासखौनो होननानै बुंदों। आं गाबोन फुंनि फ्लाइटजोंनो थांनांसिगोन न'आव। नंगौ? आं नोंखौ गारनानै थांनो गोसो गैयामोन जोंलारि। नाथाय आइया जोबोद गोब्राब लोमजादोंनो। बेनिखायनो थांनांसिगोन। जेबो नङा एन्टनिय। बिमानिख्रुइ देरसिन जेबो बुहुमाव गैया। नों गाबोन फुङावनो थां। अब्ला मोनानि ओंखामखौ जमा जानोसै। दे जागोन। जोंलारि, आं गैयै समाव जेबोथ' उसुबिदा जायाखैथ'? जेबो उसुबिदा जायाखै। नाथाय मोनसे खोथायासो आंनि गोसोखौ दासिमबो बोरैबा खालामगासिनो। मा खोथा? नोंनि नखरनि मानसिफोरा, स्पेसियेलि नोंनि आइया आंनि खोथाखौ साननानैसो लोमजायाखैथ'? नों बेफोरखौ मानो सानबाय थादों? आइया जों सानैनि रिलेशनशिपखौ मानिखाबायना। बेनिखायनो नों बांद्राय खोथा सानबाय थानाङा। नोंल' फरायनायखौ गोसो हो। जागोन दे। औ, 1 सेकेन्ड जोंलारि। हेलौ? मा? आइया बारानिफ्राय बारा जागासिनो? जागोन दे। आं गाबोन फुंनि फार्स्ट फ्लाइटखौनो लानानै न'सिम थांगासिनो। अब्लासिम आइखौ मोजाङै जोथोनै लाखिबानो जाबाय। अके, बाय। मा होनखो न'निफ्राय? आइनि कन्डिसना बारानिफ्राय बारा जागासिनो। बेनिखायनो आंखौ गाबोन फुङावनो लिंहरदों। दे होमबालाय, नों खौरां हरबाय थाबानो जाबाय आंनो। जागोन दे। आच्छा जोंलारि, नों थाथ', आं बाथरुमाव थांना फैनि। अके। एन्टनिय'आ मैयासो फैथारदोंमोन। गाबोननो न'आवनो थांफिननांसिगोन माथो। मा क्लिअ'पेट्राया थारैनो लोमजामारदोंना? ना एन्टनिय'खौ आंनिफ्राय गोजानाव दोननो थाखायसो? बिदिब्लाथ' गोबां साननांगौ बाथ्रा जानानै फैबाय। मिन्थिला मा जागोनथाय। बालुबायदां, नों बेवहाय हारसिंनो मानो गसंबाय थादों? मानो नांगौ? नङा माने आं नोंखौ बेवहाय हारसिं गसंबाय थानायखाय माबाफोर जादों नामा सानदों। आं नोंखौ बुंखाबायना, आंनि थाखाय जेबो साननो गोनां गैया नोंहा होननानै। जेबो जायाखै। आरो नों जापानाव मा खामानि लानानै फैदों आं बेखौ मिन्थिया। जाय खामानिखौ लानानै फैदों बे खामानिखौ गोसो होनानै माव। आं माबोरै दं, माबोरै गैया बेखौ सोंनो नोंहा जेबो मोन्थाय गैया। आं मिन्थिगौ आंहा जेबो मोन्थाय गैया। अब्लाबो आं नोंखौ बेवहाय बोरैबा गसंना थाबाय थानायखायसो राव होफैदोंमोन। आंखौ जेबो राव होफैनाङा। हायोब्ला नुबाबो नुयि बायदि जानानै था। नों आंखौ एसेबां गाज्रि मोनो नामा? आं मिन्थिनायावथ' आं जेबो खहा खालामाखै, रावनिबो नोंनिबो। अब्ला नों आंखौ एसेबां मानो रागा जोङो? आं मिन्थिया, आं नोंखौ रागाबो जोङाखै। अब्ला नों आंजों मानो मोजाङै रायलाया? नोंजों आंहा जेबो खामानियानो गैया, अब्ला आं मा रायलायनो नोंजों? बेनिखायनो आंखौ हारसिं मानसि हारसिं थानो हो। आरो बे खोथाखौ गोसोआव नङाबा मेलेमाव सोनानै ला, अके? जागोन दे। बालुबायदां, नों आंखौ एसेबां गाज्रि मोनो आरो आं नोंनि मोजां गाज्रि जेबोखौनो सोंनो हाला। खालि नोंनि मेलेमाव जोंलारिल'सो दंसै नामा? आंथ' नोंखौ रायदावदोंल'सोमोन। बेखौनो एसेबां गाज्रि मोनबाय आरो नों बालुबायदां। मानो एसेबां गाज्रि मोनो नोंलाय आंखौलाय? आंथ' नोंनि गोसोखौ मोननो लुगैयाखैबाबो नोंजोंथ' लोगो हिसाबै जानानै थानो लुबैयोना। अब्लाबो बे मोन्थायखौ नों मानो होआ आंनो? बालुबायदां। लाब लाब बुंनाय मानि मा जायो? प्यार प्यार बुंनाय मानि मा जायो? लाब लाब बुंनाय मानि मा जायो? प्यार प्यार बुंनाय मानि मा जायो? ओइ, बिनि ओंथिखौ आं मिथिया, बिनि ओंथिखौ आं बुजिया। ओइ अमा, आंनि टर्चारनि थाखायनो क्लिअ'पेट्रा हस्पिटालाव थाहैनांबाय नामा बा? मानसिखौ हस्पिटालावसो दोनहरमारबाय नामाब्रा नोंलाय? माथो नंनायनि नङिनि आंखौ कें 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 होनबाय थायोबा। बेनिखायनो आंबो मायबा मायबि खालामनानै ल' प्रेसार हाइ प्रेसार थिखांजोबना होबाय बाला। एन्दा गाजा जाबायना आंबो। बिदि होननानै आंखौ टारगेट लाखिनाङा मिथिबाय। आंहा इलेक्सन फैगासिनो एमएलए। बेनिखायनो नोंनि सापर्टखौ नांगौ आरो नोंबो आंनिखौ नांगौ, नङा होमबा? जों सानैया लोगो खिया जोगोसो दै। अके, बाथाबैसो अके। नै, जोंहा गारि सायाव मिटिं जालायबाय थाबा जायाहाय। थुनाय मोनसे मोजां जायगायाव मिटिं जाहैनि। जानला माला मिथिं जाजालाबायाना। नों जाबाय रिपर्टार, आं जाबाय एमएलए। इलेक्सनाव एमएलए दारायगोन, अब्ला जों सानैया बेफोरबायदि खुला मेला मिथिं खालामजायाना। होमबालाय सनथलानि दखानाव थांनोसैथ' बाला। औ, बेखौनो खालामनांसिगोन। सनथलानि दखानाव थांनानैनो मा खालामनाया मोजां, मा खालामनाया गाज्रि बेखौ रायलायहैनोसै। अके। बाप्पावै सनथला, बाप्पावै माथो मालाबानो दखानाबो देन्जार जानानै दङलै। माबाफोर लटारि नांबाय नामाब्रा? लटारि नङालै। बे दखानखौ डेक'रेसन खालामदोंलै। बाखि माल माथो सिगांनि बायदियानो आरो। देन्जार लाक्जारियास नुखाथारबायलै। आच्छा, बेफोरखौ बाद हो। गथ' फिसानि जि दङना गैयाब्रा आंनि फिसालानि? गथ'
उन्दैफोरनि बांद्राय गैया खोमालै मा गैयालै दाखालिफोरसो फानोमोन माथो नोंलाय उन्दैनिबो गेदेरनिबो दा मानो गैया जानांगौ जाखो दखानाव थानांगौ ना दा दखनासो दङलै मा गैया होननानै बुङोब्ला दखानालाय गासिबो दोननांगौलै आङो नोंनि दखानावसो मोनगोन होननानै फैबायना दा मोनाबायबो आं बहानिफ्राय लानानै फैगोन दालाय गस्ला पेन्टफोरखौलाय सिगां गस्ला पेन्ट फाननायफ्रा दा दखनाल' गोजा जाबाय है दखनाल' गोजा बोरै जानांगौ जाखोब्रा मोनसे दखानाव नोङो गथ'फोरनि गाननाय जोमनायबो दोननांगोन ना गैयालै भाइ जोबनानै दंथ'यो जोबनानै दंबाय नालाय गोदान लाबोनांगौब्रा मा खालि खालि दोनो दखानखौलाय बिदिबा जायाना आंनि फिसालानो गोदान लंपेन्ट गस्ला हैनांगौ दा नोंनाव गैया होननानै बुंबाय नालाय बोरैबा मोनलायलांबाय आं दखानखौ खुलिनानै मानो बेफोरबायदि लांथं थं दोनोब्रा रिस्टक जाफिनबा आं नोंनो होगोन दे अब्ला आं बेलेग दखाननिफ्राय लागोन ना नोंनि दखानाव मोनगोन होननानै नेबाय थाबा जानाय नङाथ' आंहाबो बेलेग दखानाव लायनांगोन ना नङाबा आंनि फिसालाया गुसुआव लंथं थंनो बेमार जागोन माथो गसाइ मानसियालाय जौसे फैनानै फैदों नामालै आच्छा बारु थाइबानि लारु मा दं हर आंनो नों जेखौ नुदों बेफोरनो दङ गथ'नि लंपेन्ट गस्ला गाननानै आरोना बेनोथ' आं जेखौ लांनो फैदों बे मानो नोंनाव गैया माबाफोर दङ खोमा आं नागिरहैनि र' नों थाथ' खिन्थु आंनो रेजेक मालबो नाङा ना दैजौ हमथ'ब्रा थपिराम भाइ दैजौ हमथाब ओइ आंनि फिसालानो गस्ला जि जोम नांगौ आरो धैर्य हमनो बांद्राय रागा जोंनो गोसो गैयामोन खिन्थु आं रागा जोंनो ओंखारबायलै आं हले रागा जोंनो ओंखारबाय सन्थ' बावै आंखौ स्वाद होनलायदों बियो कास्टमारखौनो एसेबां गोहो जाबायना ओइ नों ओंखारबोलाय एसे दिनै आं नोंजों मोगा मोगि जानो रायजोफोर आं गाबोन मोगा मोगि जागोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बेबो सन्थ'लाजों मोगा मोगि जानायखौ अके